जे जों दिनै सस्तापारा भिसिडिसिनि सिङाव थानाय गासै 19टा गामि 29टा गामिनिफ्राय गासै 19सा फरायसा फरायसुलिफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय 60%नि एबाब 86%हालागै दा जों बिथांमोनखौ दिनै जों बरायनायनि हाबाफारि लानायनि थांखियानो जाबाय जोंनि बे एनजिअनि प्रथम खामानि मावनायनि मोनसे स्टेप। खारन जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि ओनसोलनि माखासे फरायसा फरायसुलिफोरखौ मडिफिकेसन खालामनानै फरायनाय लामायाव जौगानाय लाबोनो आरो गामि ओनसोलफोराव फरायनायनि मोनसे जांख्रिथायखौ लाबोनो बे थांखिखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो। आच्चा जोंनि जितु एनजिअ बे एनजिअनि मुङा सानै हयै जों दोननाय जादों। बे जाबाय ड्रिम केयार फाउन्डेसन आरो बेखौ जों ब्रेकेटआव एनजिअ नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै जों खुंनो आबादों दाना लानाय जादों आरो बेखौ 2021नि 15 जानुवारि बेयाव जोङो फार्स्ट दाजेननाय जादों आरो जे एनजिअ हिसाबै दिनै खेब बेबायदि मोजां हाबाफारि मावदों उननि समाव मा बिथिङाव हाबा मावदों? आच्चा जोंनि जितु बे एनजिअनि मावनो गोनां खामानि हिसाबै जों सिगाङावबो फिसा बिला खामानिफोरखौ मावबोदों जिफोरा जेनेबा मिडियायावहाय बाहागो मोननो हायाखै। दा दिनै प्रथम जों मिडियानि पार्सनफोरखौ लिंहरनानै दिनै बे फरायसा फरायसुलिफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिनो हानायफोरखौनो लिंहरनानै मोनसे समाज डेभेलपमेन्ट थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै नोंथांमोना जि फरायसाफोरखौ बरायबाय माबायदि बिथांमोनखौ बरायनाय जाखो? आच्चा जों बे 19 जन बे स्टुडेन्टफोरखौ जोङो बेहायखै जे जों सार्टिफिकेट होदों बे सार्टिफिकेटआव बे फरायनायनि सोमोन्दै खोथा लिरनाय जादों, थुलुंगानि इन्सपिरेसननि खौरांफोरखौ लिरनाय जादों, फिउचार प्लान एमफोरनि खौरांफोरखौ लिरनाय जादों। जों सानो बे सार्टिफिकेटनि थ्रुदिनो बिथांमोना एसे थुलुंगानाय मोनगोन आरो बेजों लोगोसे गांसे आर'नाइ आरो जोंनि एनजिअनिफ्राय मोनसे सामायन' एसे अनसुंथाइखौ जों होनाय जादों जाहाथे बिसोरो बे अनसुंथाइजों एसेब्लाबो गांसे किताबब्लाबो बा गांसे गांनै इउनिफर्मबाबो बायना लानो हायो। बेफोर थांखिखौ लानानै जोंनि बे गोरलै एनजिअनिफ्राय बे अनसुंथाइखौ होनाय जादों। राङारि अनसुंथाइ। जे नोंथांमोननि मेहेरगोनां हाबाफारि खोब मोजां हाबाफारि होननांगोन। जों खोब गोजोननाय मोनदों जोंनि बे प्रथम हाबाफारियावनो जों जायफोरखौ गाहाय आलासि बिथां सन्जय सरगियारि MCLA जोंनि 36 नं हरिसिंगा कनस्टिटुएन्सिनि बिथाङा एबसेन्ट खालामालाफानो नुजाथिफैबाय आरो बिथांनि उनाव मनालिसा दैमारि जायहा जोंनि सोलोंथाइ आयदायाव गोबां मोजां मोजां खोथाफोरखौ बुंलांबाय आरो माखासे समाज वेल विजार्सफोर आरो माखासे साहित्य सभानि बा UPPL पार्टिनि ब्लकनि प्राइमारिनि दैमालु क्लाबनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो एक्स जायफोर फोरोंगिरिफोर बिसोरखौ जोङो लेंहरनानै बे मेहेरगोनां फारिलाइखौ खुंनाय जादों आरो नैथियाव जों बेखौ थांखि लादों गामि गामियाव माखासे काउन्सिलिं जों खालामनो सानदों आरो बे काउन्सिलिंनि थांखिया जाबाय जे दिनै गाबोन गामिफोराव उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जौ सेरेब बिरि सिगारेट बा ड्राग्स डेनड्राइट बेफोरबायदिजों बेस्थ'ता थाबाय। जों बेखौ सेमिनार हिसाबै माखासे एक्सपार्ट पार्सनफोरखौ रिसार्च पार्सनफोरखौ लाबोनानै जों बेखौ खालामनाय जागोन आरो। एनजिअ होनोब्ला जों मिथियो बिथांमोननि सर्स बेखौ जों मिथिनो नोंथांमोनाबो एनजिअ हिसाबै आच्चा नोंथांमोननि सर्स नांगोन। एक्सुवेलि बे सर्सनि खौराङाव जों बहुद माने बुंनो गोब्राबबो मोनो खिन्थु बुङाब्लाबो जाया जों रियेलिटि खौरांखौनो बुंनांगोन। जोंहा 28 जिथु मेम्बारफोर दङ फार्स्ट जोङो मेम्बार फिस हिसाबै 500 रुपिस जों कालेक्ट खालामनाय जादोंमोन आरो बेनि गेजेराव जों मान्थलि फिस पार हेड 100 जों खांबाय थानानै बेखौ जों दोनथुमलांनाय जादों आरो बेनिफ्राय गेजेर ससेयाव बेखौनो माखासे मानसिफोरनो एसे सुतिया होनानै जों बेखौ एसे माल्टिप्लाइ खालामलांबाय आरो बेखिनि थाखाजोंनो दिनैनि जे बे फारिलाइ जों बेखौ थोआ लोमाबाबो खुंनो लानाय जाबाय आरो। आच्चा आं बुंनो सानो दिनैनि जिथु हाबाफारि
बे हाबाफारिया जोंनि NGO-नि सोद्रोमाफोरनो गोसोआव एसेब्लाबो थुलुंगानाय होदों प्लास जायफोर बेयावहाय साक्सेसफुल केन्डिडेटफोरा नुजाफैबाय बिसोरनि गार्जेनफोरबो दोङो वेल विजारफोर दङ बिथांमोनाबो दिनै जोंनि NGO-नि थांखिफोरखौ आरो इयुनाव मावनो लानाय हाबाफारिफोरखौ निस्सय मिथिबाय आरो जों एसे थुलुंगानाय होगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों मिथिनो मोनदों जों दिनै जि प्रग्राम लादों फारिलाइ लादों बे फारिलाइखौ बहुत गार्जेनफोरानो गामिनि मानसिफ्रानो हामजानाय मोनदों खारन उन जेनेरेसनफोरा बहुत थुलुंगानाय मोनगोन बेबायदि सापर्टखौ जों मोननो हादों आरो बेनिखायनो जों बे मोनसे जों थुलुंगानायखौ लानानैनो जों आरो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै मावलांबाय थागोन आरो नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।